পয়লানো আনি খাকাহাম তাই তিনি নিও পান্ডব চিনি দফা থাংনানি যে চবা তুই চোं চিনি দফা নমো থাंनाय अर फायनाय बेबा सेंग्रा जोंनो पयलाना आनि छेलट याफारो आं छेलट याफारो असिए चबावो कासुनानै थांतिनिवो पयला थैरि थानाय अ दफा नमो थांनानै बागै से मंत्री लाल काइपेंनो आं जत्तनि बरम कतरिवो नंनि बसकांगो खुलुमो लगे थानाय 2019 8 জানুয়ারি ए मागाबारि चमनिवो जे दफा नय बागै हरबा पुलिसनि गुलि चाखा थै खिख्लायनिका हावा से खरबा थान गोनां सेंग्रा ग्रगनो आं बरनो बतिनि अपांदानि बसकांगो छेलट याफारो ताखरा तिनि जराकम चिनि बुबागरा तंखो चिनि बुखो पातालबो तंखो आं ततदक किसानि बिसिंथिनो आनि पग्नो साइपायनाय ककंखा असिटेंसि एमेन्डमेन्ट बिल नि नरगै चिनि बुबाग्रा सानाय ताई गोबांमा बरक आंसे सिगांबो सायखांगा आं किसा नंनि थानि नाकार सानिनो साजाओ रंजित देबबर्मानि गारावो अनेक राजनैतिक नेतारक बुसाया तांगै रंजित देबबर्मा बलंनि बरक बिनि गानावो थांगाखा केस खालायमानो आइबोना गोबांमा बरकानि गानावो फाया बिबोनो आंखौ दल आनो मुंया ओ मा बनो मुं हाखायाबो बिनि केस बांमानियाबो साब कुलमाया रंदंमानो ओ सिगांगो 9, 10, 11 तारिख कासुपुरब पुलिस रक सिंगते लेजाक रंजित देबबर्मा सिनि नाचे गायो सिनि कमल कक्तिरपुरानि आनो सोरबो सार नों बर हाखर हाबि दंफै मिसौ कमल आं हाखर हाबिया हाखरनि नखर जागनो हायपानो आं मा साकाबनो आनो रंनानि बागै सिसिं तैजा पुलिस रक थांनाय 2 तारिख जानुवारि वो ओइ करनि ओ खुमुलंनि थानानि दादापुर थानानि उसी सिनि ताखो कमल कृष्ण कलय खवाय कोर्ट थांनाय आनि बिरुद्धे साखि होयो तामनि बागै रंजित देबबर्मा दुस्की बाजार राष्ट्रविरोधी पक्ष सामानि बागै हायफानो ब चिनि दफानि बरक बा आसे बिसि बिरुद्धे सालिया आबन बागै बना हामबाय मारो कखं गाता खुनो जों अइगे माइकेरेननि बागै बरंग दंखो सिराय खाथि दंखो जों जे सभा खालायखा ताबो सोरजरा डेमोक्रेटिक लामा तयै मासानो फानो केबल नखरै मायाखौ रिडार हका से गणमुक्ति परिषद बंनि स्लोगान दङ तंगमाने करै तंगलाक गोनां तंगलाक समाजतन्त्र खायखाय आथु तिरि बाय ताल बाय तंगाचे नखा मोसाङै दङ वनसाबाय तिफ्रा कथाय तंगाचे देश मोसाङै दङ ताबुखाय आ जुग आ स्लोगान नि र ताबुखाय आईपीएफटीओ हाका आईएनपीटीओ बाक्सा हाबायका बिबन दला हाबाय ओ मा सिपिएम रखसे आगे वानसाति साना उनसे दं ताबुखा बरसे हिंदं फा वानसाति साना हिनै बिनि बसाजे ओ बुनि दफा बायरम फेरे जाखाखाय पुलिस बायरम फेरे जाखाखाय आफरखानो ओ बलं बर र बें हाबायगना ताबु बंगा सिलाय तका दाम कायना
बेल थांबाय जा आबया ताखौ डेमोक्रेटिक लामातैबो सिनि सबानो एचिभमेन्ट दङ सिलायबाय जबा खालायदिनोबो एचिभमेन्ट दङ विजय कुमार आंखन बसिलाय रमै जबा खालायै सिनि सीट रिडिउस थांमानि 17टानि जागा 20टा खालायगा खालामथ'यै हैगा एटिटेट चक्ति खालायै एडिसिअ 60टा सीट बारि रिखा কোনো ডেমোক্রেটিক আন্দোলনে তুই কেব খাইতে মাখা কেব খালাই মাইয়া এটিটিএফ চুক্তি ও সুজাতম শ্রাই শ্রাই 1971 নে 25 মার্চ নি পরে ফাইনাল কোন বাংলাদেশি ন ত্রিপুরা রাজ্যবতনি মাংলা ছিনে কিন্তু অমঙ্কা চুক্তি ও সুজাতম आंगरंग तिनी सानानि मुसुंगो त्रिपुरा हाई कोर्ट ने एडवोकेट जनरल अरुण कांति भूमिक 1977 सन बांग्लादेश नि पासपोर्ट टुबई त्रिपुरा राज्य फायो बो तब बाहायकाय त्रिपुरा इंडियन सिटीजनशिप माने तब त्रिपुरा हाई कोर्ट एडवोकेट जनरल मंगा आबनि जवाब छावरि ना आबोली जवाब नायो अम साकांगा काय रंजित देवबर्मा बलमनि बर राष्ट्र विरोधी कक्षाव आं किरिया केबन किरिया विभिन्न राजनैतिक दलनि नेतारा आनी गाना आसुमना किरिफानो सिनि बुबाग्रा का ने बिनि गाना न आसुमनि बुबाग्रा बिनि लगिना आना तनि वो आनी बुबाग्रा को किरिया ताखुरा अब सिनिया 1993 सने एटिटेनि चुक्तिवा स्राय स्राय सिया तंगो एडिसी हमसायो इना लाइन पारमिट रिनानि क अमसिमिया विलेज डिफेंस फोर्स खलायै एडिसी हमसायो गेट स्लामै इलिगल माइग्रेन्ट रंग एडिसी हमसायो हाबनानि चेक पोस्ट खलायनानि कक सियाक दंगो किन्तु थानाय 25 बछर सरकार कोनो कोनो खायलांलिया जे कामनि मं तुइसा हार पेक तंमाने अबनो पेकनि सरा सलामका गारिं पाराना तंबारि सलामका तुइसा रानचाना सुना सरा सलामका अबनो आगि न तैसा कक बरो बेके तुमनानि बागै तैसा कक बरो बाय सिपिनानि बागै असुक्ति बय टिटेपनि सुक्ति ब तंगो अमंखा सिलायबाय जबा खायमानि बुथाय मामुथाय आबनो जखन विभिन्न बरर सिमनो बलंनि बर सिनि हिगाय सिम खादुको मान मुक्ति खालायो ओ सिगां 8 जानुवारि अर टीएसएफ नि प्रोग्राम आं खायबो सानो सिनि कमेन्ट रंजित देवबर्मा विभिन्न जागा कक साकाय तमसा बय साकाय बासन काके बा हामियाव जाना आं बरनो खुलुमै सानानो मुसुंगौ आं सामानि साया तंखाय नोरा आनो एडभाइस खायदि अमदेखाय साखाय जावो ने एडभाइस खायदि तब मुसक अ रंजित मुसक वा सरकायने जोंबो दफानि बागै जिनबो सेक्रिफाइस दंले जोंबो थैनि गामले 3 বছর 4 মাস 16 दिन जेलाव तंखाबले खुचुनो ओय पुलिस लकाबो तंखाबले आंगो 7 दिन खुसरोय आं आनि हामारनि बागै दा ना दफानि बागै ताबक बा किरिया वइनो आं कक साइतंगो दफानि बागै सावै थानाय ताखुरा आं काय बिसि कक सानानि नाया बाइखागो
आं कक काइसेनो सानानि मोसुंगो जों थावो सिनि मिजोरामनि रियां हदानि बर' हदानि बर' रक ओ दुमुरबान थेवसे बर' आरो मा थांबाय मानि आं लाइबुमा परिबय आं साइमाका आबा कोनो दिनो सत्य पग्या ताङै चिनि रियां बर' रक से ओरिजिनल इनहेबिटेंट मिजोराम ने ताबुक सिंगल लार्जेस्ट पपुलेशन उनका बर' हदानि बर' रक आरो ताम तंग साइलो तंगो लालटे तंगो पाइटे तंगो मार तंगो लाई तंगो कुकी तंगो जतनो ना खा बायखान गाय बर' हदानि बर' रक से आरो नि जतनि बर' गोबां आबोनि बागै पसकांगो काइसा चिनि बर' हदारंनि बागै काइसा एग्रीमेंट नुनो तंगो आरो लुंले डिस्ट्रिक्ट तंगो मामिक डिस्ट्रिक्ट तंगो आइजल डिस्ट्रिक्ट तंगो चाम्पाई डिस्ट्रिक्ट तंगो लुंले डिस्ट्रिक्ट तंगो चिनि बर' हदानि बर' रक ताई चिनि बुबाग्रानि आरो काइसा राजबारि तंगो ताबुक बसावै आबोनका रेंग डिल हिनो आरो पुखरी बकासे कतरमा आबो आरो ता पुखरी ब कतरमा तंखो छोतरां ओ मिजुनि जे हा जे डिस्ट्रिक्ट चिन बर टाबुब तंखो बरनि अधिकार नि बागै बचिन सभा मा खैनाय बर बचिनि थै बर बचिनि दफानि बर कॉग्निशन मुझे ना आपन बागै बड़ा कोन डिस्प्लेस पर्सन या बड़ा हानि बुसा आहानि बड़ा हा बतंग मानो आहा बरतंग मानो ताई ताखुरा बुखुरा आं पाइनानि सिकां मनो कबगनाय आं 1997 सन जेनाबाबो थाङै कक साइका सम्भवतः 1949 नि परेव पयला सिबर सिलाय बायसबा खालायनायनि बिसिङाव बा डेमोक्रेटिक लामा दैफा लंथन आंनो पयला 5000 आनि बखरक उनको खायै पुरस्कार साख्लाय जागमानि बिसिङाव आंनो पयला जेनेबाव थाङै बासन रियो एरपरे गोबां मसिनरन ह्यूमन राइट्स अर्गानाइजेशन सिभिल सोसाइटिनि बर' रक्षांका आरोबा आं चिन उजान मैदानाव रेप खालायजामा थेगे एबा नन साका ताई ताखुरा बुखरक पाइनानि सिकां आं अकमनो सानाय आजिसिम अनेक नुलायखा राजनैतिक नति दलादल नुलायखा सीपीएम कांग्रेस आईएनपीटी आईपीएफ नुलायखा टीयूजेस नुलायखा टीएनबी एनएलएफटी नुलायखा अनेक किसु नुलायखा आबो ताबो सावैताय हामनानि ककरै कक बरवे कक काइसा तंग ताखुरा बुखुरा जेउंखा उंबैनो थांका सावै हामनानि करै थाका तियारि बाय थंकानो खामा तियारि तंखो ओ खामा तियारि नंगा तिप्रा अमनो तिप्रा मानो तिनि त फानो लामा फनक नाय आबने बागै चिनि बुबाग्रा ताबुको कथान तंखो तंबिरि लगिनो तंनाय आसेक सावैनो जतनना हायनो हाय हामजांमा पाइफिले हामजांमा याफारै ताइ खुलुमा याफारै आनि कगरो मुथाका जतननो खुलुमबाय